बगामाथियाव फैनानै नै बिनानै लानो हागोन मा रोखोमनि ब्लेसिं नांगौ बाव फैनानै बिनानै लानो बगामाथि वेलकाम टु बगामाथि मन्दिरनि मेइन स्पटआव मोनफैबाय ओरै सिदा थांबा पिकनिक जाग्रा जायगा जाहैबाय ओमफ्राय आगसिजों ओरै गोजौआव थांबा मन्दिर मोनहैयो हाजो सायाव मन्दिर दं ओरै बै गोजौआव मन्दिर दं ओरैहाय रिभार जाहैबाय आरो ओरै आगसिजों थांबा नै मेइन स्पट पिकनिक स्पट बगामाथि दानो गारिफ्रा नै पार्किंफ्रा जायगा गैला बिराद जायगा मोजां फैजायो ओरै बिदिबा गोजौआव देखायलांसै नायलांसै माबायदि लामाफ्रा so many people beautiful wonderful wow really beautiful दुरुंजोंबो फैनो हायो ओरै दै फारसेनिफ्राय डाइरेक्ट मन्दिरनि गोजौआव सफैयो आरो नै बेखौ गाननानै बे दैखौ बारलांनांगौ गाननानै किमान लय itu 250 per head up down concession पाबो আছে না oh ঠিক আছে ओइ Come concession मोनो जाहैबाय नोंथांमोना फैनो दाबाव दुरुंजों बारबोनो हायो रिभारखौ गोजौआव थांथारनोसै वाव नै नुहुरहांबायानोसै really beautiful थांबावनोसै गोजौआव मा दं मन्दिर होनदों भुटियाफोरनि मन्दिर नायनोसै मेंबाय थांबाय गोजौआव गाखोबाय थांथारनि गोजौसिम मा दं वाव हालानो हनै लोगोफ्रा आं फार्स्टआव दङ आं सहैगोरो खोमा थांथारनि हानाय नंलादां आसलफ्रा हाबोबाय माथो नेनो थिनगासिनो दं हाला नामा नोंसोरलाय गाहायाव नै बिसिबा गाहायाव थाबोबाय फै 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 लासै फै वा दे फै एसे दावखोबावनानै सालाफोरखौ एसे माबा होनां गाब्राय होनां गोजौआव दावखोनानै बिराद गोजौ माथो नै जेबोआनो जायाखै आधाल'आवनो जाबाय बगामाथिनि मेन एट्रेक्शन स्पटआ बेनो जाहैबाय बेनो मानसिफोरखौ एट्रेक्ट खालामो बे गोजौआव मन्दिर दं भुटानिस मन्दिर होनो बेखौ टेम्पोल रेस्टिं प्लेस हियर वाव स्टेशन मोनफैबायानोसै नै Oh, really beautiful, yeah. एसे प्लेन मोनफैबाय ससेल' फैदो नै मोनफैबायानो दै लोंलायाबा गबावगोन नोंसोरो ओंखायनो जानानै फैनांगौ नै उदै फुल बथिक जानानै फैनांगौ आइसक्रिम जानोबा आइसक्रिमबो मोनो गोजौआव माथो हनै
मन्दिराव हाबहैग्रोनि भिउ पइन्ट दङ भिउ पइन्टखौ देखायनानै मन्दिरखौ एसे देखायग्रोनोसै समायना माथो वाव नाइस थ' सिङाव देखायहैनि एसे मा दं गाखोलांबाय गाखोबाय गोजौआव मन्दिर गोजौ वाव yes really beautiful here ब्लेसिं लानो फैजायो सोरबाफोर लटारिफोर 1 crore लटारिफोर लानो मोननो गोसो दंब्ला बगामाथियाव फैनानै नै बिनानै लानो हागोन मा रोखोमनि ब्लेसिं नांगौ बाव फैनानै बिनानै लानो हागोन भिउ पइन्टआव थांनायनि beautiful view point is there yes here is the view point only half we can see from here not everything खावसेल' नुनो हायो नै लोगोफोर बेनिफ्राय another side निफ्राय खावसे नुगोन आरो दार्जिलिंफोर बायदि दार्जिलिं फुनसिलिंआव थाङोब्ला जेरै जों भिउ पइन्ट मोनो बेनो एखे खालि जोंनाव एसे साफा लाखिनाय बा एसे इनफ्रास्ट्राक्चारफोरखौ मोजां खालामोब्ला बे दार्जिलिं फुनसिलिंफ्रा जेबो नङा नै लोगोफोर नायदो लुक yes yeah really beautiful here so wonderful yes here we are Bogamati most beautiful place in BTAD Tamulpur district wonderful really wonderful man you are also welcome to this beautiful place Bogamati picnic spot view point आव फैलायबाय नै फारसेथिंजाय नायनि खाथियाव मा दं wow really beautiful here yeah so nice hello नुबायना मानसिफ्रा इन्जय खालामगासिनो दं गाहायाव मोनसेखौ देखायबावनो आं बे खाथियाव मा खालायदों एसे ओरै फैनानै नै 26 निफ्राय अपेनिं जागोन wow beautiful here नाव गाखोफिनसै नैबाव मोनसे नाव दं कनसेसन मोनो नावा गंथाम गंब्रैसो दङ सालु खालामनो ओइ बिथांमोना नावा मोजांलै कनसेसन होयो नै 100 जोंनो आप डाउन खालामबाय
Bogamatiयाव फैबा नै बिथांमोननि गारियाव गाखो नै नावाथ' मेला दं बिथांमोना मोजांसिन आरो बिथांमोना 100जोंनो जोंखौ आप डाउन खालामना होबाय नै दाबाव दस्रानाव गाखोनाङा बिसिना साबसिन नावा नै बरियाथार बारसुंसि नै येलो कालार नामा अ मानसिया कालार मानसिनि कालाराबो येल'आनो आपको एकेबारे लो जाओ लोग कोई ठाकुर येलो जाएगा মই টিচার পর রুকি আছো টিচার মই আর মান লই যাও আপনাদের টিচার যাব হইছে এই আপনাদের টিচার যাওয়াতে দিয়া না গুড়ো গাখোগ্रा मानसिनि हिसाब नेनानै आंगोलै खायफाबा लाहे जनर wah माबायदि मोनदो गाखोनानै बरिया ना खुनु लस गैया बाव 100 200 होनानै गाखोबाबो लस गैया गिदिंबाय थायो नै आप डाउन नावखौल' सिनायनानै लाखानो नै पुरा नै खयजन गाखोनो हायो 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13 जालायलांबाय वाव बे नुबाय दैया माबायदि खारो फुल स्पिड वाव वाव बिराद खरा खारो माथो नै औ वाव दावखोनानैसो बारो नुबायना बे हलिडेयाव नोंथांमोना माबोरै फैदो लोगोफोर खुनु लस गैया बासजों फैयोबा बासनि एन्ट्रि फिसआ 600 जोंनो full day we can enjoy नै दे हरै फारै enjoy खालामगासिनो दं वाव up down 100 oh mobil kita balik dari bawah itu ya Zatka mari bo road down aro wow danger lagi ya udah kumur ginanggo dia dahar जायोबो नै माथो दैयाबो गगा पानी also गगा दैयाबो गुफुर गुसु सियोबो हनै सोरबा वाव मोनफैबायानोसै गुड थेंक इउ धन्यबाद गोजोनबायलै बाबुमोन वाह बिउटिफुल यार रियेलि नाइस एक्सपिरियेन्स